ओंखायनो इतिहासखौ जुदि जेबो मिथियालाबासिनो जानला मोनला खोथा माने बुङोब्ला बे जोंनि समाजनि गेजेराव मोनसे केवास लाबोगोन एकदम गोरोब माने मा होनगोन गुन्डुगुल लाबोगोन गतिके बे गुन्डुगुल लाबोनाया जोंनि थांखि जानाङा। आच्चा गोजोन्थों खुलुमबाय। मैया बड'लेण्ड बुब्लि बे पर्टेल निउसाव जोंनि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि मानगोनां आफादगिरि जोंनि बिटिसिनि आगुनि चिफ मानगोनां बिथां हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना बे निउसनि गेजेरजों माखासे बाथ्रा बिथांमोना बुंदों, रां जाख्ल'नायनि बाथ्रा बुंदों आरो लोगोसे मानसि गावथारनायनि बाथ्रा बुंदों। बे बुंनायखौ जोङो टटेलि जोङो मुगैदों बे निउस पर्टेलखौ। मानोना जाय बाथ्राफ्रा एकदम नंखाय, बे नंखाय बाथ्राफोरखौ बिथांमोना फोसावनो लादों। दा बेनिखायनो जोङो बड'लेण्ड बुब्लि जे निउस पर्टेल बे निउस पर्टेलखौ जोङो एकदम गोबारै जोङो माने सोंखारिदों आरो बिराद दुखु मोननाय फोरमायदों जे बिथांमोना मिथिगौना मिथिया जायफोर मानसिफ्रा दिनै बे निउस पर्टेलनि गेजेरजों फोसावदों आन्दलना मा समाव जायामोन आरो बै समनि थासारि हालोदा माबादिमोन। जाय समाव बर' मानसिफ्रा नायगार गावथार जादों, आइजोफ्रा जिनाहारि खालामजादों, न' बां सावजानानै होदोंमोन, बै समाव बे इतिहासखौ बे जारिमिनखौ बिथांमोना मिथिगौना मिथिया। मानि थाखाय जोंहा खालामनो गोनां जादोंमोन, मा जाहोननि थाखाय, मानि थाखाय। गतिके बे गतै बाथ्राफोरखौ बिथांमोना प्रथमाव बिजिरना नायनांगोन। बेयाव जानला मोनला निउसनि गेजेराव फैनानै खोथा बुंनानै जानाय नङा। जायफ्रा बुंदों जोङो टटेलि जोङो जगारदों आरो नोंथांमोना बे बर' हारिनि जेबो इतिहासखौ मिथिया। 1987नि 2 मार्चनिफ्राय जे आन्दलन खालामदों, बे आन्दलननि उनाव जोंनि मानसिफ्रा गावथार जादोंमोन नायगार न' बां सावजादोंमोन नायगार। बे गतै बाथ्राफोरखौ दिनै जुदि बे इतिहासखौ जों जुदि मिथियाब्ला बे जानला मोनला खोथाफोरखौ माने बुंनानै जानाय नङा। दिनै जोंनि सेंग्रा माखासेफ्रा माने गोनां माखासेया बिदिनो माने अस्त्र दैनो गोनां जादोंमोन। बै समनि परिस्थितिया थिनदोंमोन अस्त्र दैनो थाखाय, नांनो थाखाय बिदिनो मोनसे माने समा थिनदोंमोन। गतिके बे समनि इतिहासखौ जायफ्रा जेबो मिथिया बिथांमोना बुंनायनि जेबो अधिकार गैया। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारिया संग्रामनि गेजेरजों फैनानै 2003 सननि 10 फेब्रुवारि बिनि गेजेरजों दिनै बिटिसि सृष्टि खालामदों। बे सृष्टिनि गेजेरजों दिनै 6 सिडुलआ बेयाव एप्लाइ जाबाय। बे बाथ्राफोरखौ बिथांमोना गोथौयै सिन्था खालामनो हादोंना हायाखै। बिथांनि सुक्तिनि गेजेरजों दिनै बर' भाषाया 8 सिडुलआव हाबदों। बे बाथ्राखौ मिथिना मिथियाखै। जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा जे बिराद जोगार जादोंमोन, बै समाव जेबो अधिकार गैयामोन। बे अधिकारखौ दिनै 6 सिडुलनि गेजेरजों जों मोननो हादों। बे मोननो हानाय बाथ्राफोरखौ दिनै जुदि बिथांमोना बेफोरनि सोमोन्दै जेबोखौनो मिथियाब्ला बिथांमोना हाग्रामा महिलानि सोमोन्दै माने बुंनायनि जेबो अधिकारानो गैया, जेबो अधिकार गैया। 17 बोसोर खुंदों होनना बुंदों। बे 17 बोसोरनि समाव 10टा मोनब्रै जिल्ला क'क्राझारा गोदो दंखायोमोन। बिनि उनाव गोदानै मोनथाम जिल्ला सृष्टि खालामबावदों। 10टा साब डिभिजन बानायबावदों। 3079 रेभिनिउ भिलेज, हाग्रा बंग्रा दैमा दैसा लाफानानै 8,988 स्कुवेर किल'मिटार बे हाखौ जों दा मोननो हादों। बेनि सायाव दिनै माबा जाफैदों। बे खोनादोंना प्रथमाव मानगोनां हाग्रामा महिलारिया चिफ जाबाय। दिनै बिनि उनाव फैनानै प्रमद बर'आ चिफ जाफैदों। सोरनि थाखाय दिनै बे जाफैनो मोनदों? दा बे बाथ्राफोरखौ जोङो सिन्था खालामनो हादोंना हायाखै? गतिके ओंखायनो बाथ्रा बुंनायनि सिगाङावनो हारिनि इतिहासखौ बिथांमोना मिथिनानै ला। बे समाव मा अबस्थामोन? मानसि थैनायफोरखौ नुना नुवाखैमोन बै समाव? गावथार जानायखौ नुना नुवाखैमोन बै समाव? बै समनि परिस्थितिया। गतिके ओंखायनो बुंनायनि सिगाङाव बेफोरबायदि मानसिया बर' हारिनि बा बेफोरबायदि पर्टेल निउसआ बर' हारिनि इतिहास जारिमिन, बे जारिमिननि बाथ्राफोरखौ मिथिनानै लानांगोन। जोंबो सोंखारिदों। जों आन्दलननिफ्राय जोङो फैनाय मानसि। बे समाव VF दाबोनो गोनां जादों। बिनि उनाव आरो अन्यान्य BLC सृष्टि जादों। बिनि उनाव NDPफ्राबो बिदिनो संग्राम खालामदों। बे संग्रामफोरखौ होमबा जोङो दा गासै नट साउथ खालामबासो जागोन नामा? नागारजोबबासो जागोन नामा जोङो?
बे एनडिएफबिनि संग्राम बिएलटिनि संग्राम बे संग्रामफोरखौ दिनै गैया होननानै बुङो नामा गतिके नोंथांमोन बादि मानसिफ्रा मेलेम गैयै मानसिफ्रा नटसार्ट खालामनो हागौ किन्तु बर' रायजो राजाफ्रा बेखौ नटसार्ट खालामा बेखौ जोगारनाय नङा मानोना बे संग्रामनि गेजेरजों दिनै बिटिसि फैदों आरो बे बिटिसिआ भारत संबिजिताव हाबनाय 6 शिड्यूलाव हाबदों गतिके ओंखायनो दिनै जोङो बेखिनि पावारखौ जोङो मोननो हादों साख्रि बाख्रि होनायनि पावारखौ जों मोननो हादों स्कुल कलेज बानायनायनि जों पावारखौ मोननो हादों 40टा डिपार्टमेन्टआव जोङो आइन बानायनो हायो बे आइन बानायनाय पावारखौ जोङो मोननो हादों गतिके बे थांनाय 17 बोसोराव बे ओंखायनो जोङो नै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि बाख्रि होनो हादों बिनि गेजेरजों किन्तु दिनै जों नुनो मोनदों बे 5 बोसोरनि गेजेराव प्रमद बर'नि दैदेननाय जितु सरकार बे सरकारा फर्मेलि दिनैसिमबो जोङो साख्रि होनायखौ जोङो नुनो मोनाखै गतिके बेफोरखौ सानना नायदो लेखा गोरों मानसिफ्रा सानना नायदो जों जुदि इतिहासानो जुदि गैयामोनब्ला जेबो इतिहासानो गैयामोनब्ला जों बिदि संग्राम जानाय नङामोन बे बर' हारिया जुदि इतिहास गैयामोनब्ला जेबो संग्रामानो जानाय नङामोन गतिके बे बर' हारिनि मोनसे इतिहास दं जों मोननांगौ बे हायाव जों फैजेननाय मानसि बेखौ जोङो खुंजेनजेननाय मानसि गतिके ओंखायनो जोङो दिनै फैयै फैयै जोंबो अधिकार मोननांगौ बिनि थाखाय जों संग्राम खालामदों गणतान्त्रिक भाबै जों संग्राम खालामदों आरो बे संग्रामनि गेजेरजों दिनै प्रथमाव बिएसि बिनि उनाव बिटिसि दा दिनै बिटिआर जाफैदों किन्तु रायजोफोर आं होनदों दिनै बे बिटिसिआ साংবিধাनिक दिनैबो बिटिआर संबिधानाव दिनैसिमबो हाबनो हायाखै गतिके बिनि थाखाय बेबस्था ला जों बुंगोन बेबस्था ला गतिके ओंखायनो इतिहासखौ जुदि जेबो मिथियालाबासिनो जानला मोनला खोथा बुङोब्ला बे जोंनि समाजनि गेजेराव मोनसे केवास लाबोगोन एकदम गोरोब गुन्डुगुल लाबोगोन गतिके बे गुन्डुगुल लाबोनाया जोंनि थांखि जानाङा सोरबा बाथ्रा बुंनायफोरनि थांखि जानाङा बियो जोंनि गेजेराव शान्ति मोजां मोनसे बाताबरणनि गेजेरजों जों बेखौ जुदि सालायलांनो हायोब्ला बिनिफ्राय जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना फिसा फिसौफ्रा बिनिफ्राय ओंखायनो इतिहासखौ जुदि जेबो मिथियालाबासिनो जानला मोनला खोथा बुङोब्ला बे जोंनि समाजनि गेजेराव मोनसे केवास लाबोगोन एकदम गोरोब गुन्डुगुल लाबोगोन गतिके बे गुन्डुगुल लाबोनाया जोंनि थांखि जानाङा सोरबा बाथ्रा बुंनायफोरनि थांखि जानाङा बियो जोंनि गेजेराव शान्ति मोजां मोनसे बाताबरणनि गेजेरजों जों बेखौ जुदि सालायलांनो हायोब्ला बिनिफ्राय जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना फिसा फिसौफ्रा बिनिफ्राय फिथाइ मोननो हागोन जों बेखौ नुहुरदों गतिके ओंखायनो आङो बे निउस पर्टेलखौ आङो एकदम बिराद निन्दा होदों जे मुगैदों बेबायदि निउसनि गेजेरजों जोङो कुनु मोनसे मोजां हारि जोङो दानो हानाय नङा बरन्स जोंनि गेजेराव गावस्रानाय लाबोगोन गतिके ओंखायनो आङो बे निउस पेपारखौ बिथांमोना जायफोर होनदों बे निउस पर्टेला बेखौ उइथड्र खालामना लानांगौ आं बेखौ बुंदों आरो जुदि खालामाब्ला जोङो सानना नायगोन कर्टनि गेजेरजों जोङो सानना नायगोन जोंनि लिगेल माबाफोरजों जोङो सावरायगोन गतिके जोङो सावरायनायनि उनाव जोङो सिद्धान्त लागोन बिनि सायाव दा ओंखायनो आङो जे एकदम गोबारै सोंखारिबाय